खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा सार्कुलारलि बियाबा लाइमोनफोरखौ खाम सिफुं सोलोंनो होनाया दिनैसिम 1 दानानो जाबाय। दा 1 दाननि गेजेराव नैबे साथामसो लाइमोना बेसेसो हाखो रोंखो बेसेसो आवगायखो मा लेसनखौ रोंखो आं बिनि बागै बिथांमोनखौ सोंनो नागिरदों। ओरैनोथ' जोंहा माखासे द्लाम दंबायो, बिथांमोनाबो फैयाखै, बिथांमोनाबो खोब रोंबाय। दा बिथांमोना मा रोंखो आं बिथांमोननियाव सोंग्रोनोसै, नामजों लोगोसे गामि आरो मा रोंखो बिनि बागै आं सोंग्रोनोसै आरो। दा गिबियावनो जोंहा नैबे फंबायखौ सोंग्रोनोसै। फंबाया मा गामिनि मोनलाय? खुलुमबाय, आंनि मुङा जोंदासा बसुमतारी, आंनि गामिया नाहरबारि आरो सार्कुलारलि बियाबनि सिङाव थानाय नाहरबारि गामि ना। नोंथाङाबोथ' गोबावानो जाबायना बेयाव सोलोंबाय थानाया? ओरैनोथ' रोङा नङा रोंबाय दा ना? एसे रोंसाबबाय ना। ओरैनो मोनबेसेसो आयदा लेसनफोर रोंखो, जेनेबा मोनबेसेसो ओरैनो नामा? सोलोंनायनिफ्रायथ' दायो 6-7थासोआ रोंबाय। 6-7थासोआ रोंबाय आरोना नोङो। ओरैनो जोंहा फंबाय सानै दंबायो, बिथांमोनाबो खैथासो आवगायखो सोंनि आङो। फंबायना मा नाम मोनलाय? रियास मोसाहारि। गामिया मा? बानं सिलाफारा ना। ओमफ्राय ओरैनोथ' नोङो जागायनायनिफ्रायनो फैबाय दङ ना? 1 दानानो जाबाय ना। ओरैनो मोनबेसेसो लेसनखौ नोङो हाखो ओरैनो? 6-7था। आंथ' फोरोंनाया नोंसोरनो 10-15थासो जाबाय। दा 6-7थासो रोंबाय आरो ना। थिग दङ। बाहाय सुनानै देखायनांगोन दै, साथामबो दै खेबसेनो। सासेबा गोबाव लागोन लोगोफोर, बेनिखायनो आङो साथामखौबो खेबसेनो सुहोगोन। ओरैनोथ' रोंखाजोब्बाय नालाय साथामबो। दायो नै फंबाय सासे दंबायो, बिथांनि मुङा मामोन खोन्थादो? खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा जुनास खाख्लारि, गामिया हाजोगुदि। जुनास खाख्लारि ना, बे बियाबनि सिङावनो थानाय हाजोगुदि होनो। बिथाङाबो जोंहा सिफुं सोलोंनाया 1 दानानो जाहैबाय आरो ना। दा मा रोंखो, मोनबेसे लेसनखौ रोंखो खोन्थालाय? 8-9थासो हाबाय। 8-9थासो लेसनखौ हाबाय नै बिथाङाबो। दा अब्ला मा लेसनफोरखौ हाखो एसे फोरमायलाय। ओरैनो मा? बागुरुम्बा, मोसाग्लांनाय, दावस्रि देलाय, ओमफ्राय दङ मा मोनदों गोसोआव? बारदै सिख्ला, गराय दाब्रायनाय, मोसा गेलेनाय, ओरैनो आरो बावबायना? बावबाय। देलाय रियासा बुंलाय, माखौ हागौमोन थाब बुंलाय, मा दंमोन ओरैनो लेसना? औ, आरो बाथौ थारनाय आरो सिख्ला मोसानाय, कान्दुला हमनाय ना। बेखिनिखौ रोंबाय आरो ना। नोंनाबो बेनो ना? आदसा लोगोफोर, होमबा बिथांमोना मा जायगानि, माब्लानिफ्राय माबायदि सोलोंनाय आरो मोनबेसे आयदा लेसनफोरखौ रोंखो बेखौ आं सोंबाय आरो बिथांमोनाबो खोन्थाबाय। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ माखौ रोंखो हायो जों बिथांमोननि सुनायखौ नायनोसै आरो ना फारियै। ओरैनोथ' माखासे खोथा सोंबावनांगौ दङ, दा सुखांनायनि उनाव एसे सोंबावनोसै आरो ना। भिडिअखौ एसे मोजाङै लादो साथामखौबो। दायो नोंथांमोना गिबियावनो बागुरुम्बाखौ सिरिसे ना, स्टाइलनिफ्राय लानानै जोबथासिम बेखौ खेबसे जमानो सुना देखायदो दे, बागुरुम्बा आन्थाखौ। बेनि उनाव आं गुबुनखौ बुंदों दे, बागुरुम्बाखौ दे। 1, 2, 3 go।
मोनसे आयदाखौ दोनथ'बाय दायो आं बिथांमोनखौ सोंनो खावलायगोन स्टाइ आन्थाखौ सुबाबो जासिगोन लोगोफोर बिथांमोना रोंखाबाय नालाय स्टाइ आन्थाखौ नोंथांमोननो सुना देखायसिगोन दायो नोंथांमोना दाउस्रि देलायखौनो दामना देखायदो मिथिबाय दाउस्रि देलाय लोगोफोर जास्ट स्टाइ आन्थाखौ दामना देखायसिगोन बिथांमोना ओरैनोथ' गोबां गोलाव जागोन नालाय गासिखौबो दामना देखायजोब्बाय दायो दाउस्रि देलायखौ दामना देखायदो जाथ'बाय लोगोफोर दायो जोङो गोदान आयदाखौ गोदान लेसनखौ नायनोसै माबायदि सुयो माबायदि रोंदों जा दाउस्रि देलाया थांबाय दायो नोंथांमोना सुबानो जाहैबाय मोसाग्लांनाय दै जायखौ जोङो आलासि बरायनायाव दामनाय जायो बेखौ बिथांमोनखौ सुनो खावलायनोसै माबायदि बे जाहैबाय लोगोफोर मोसाग्लांनाय मोसानाय जा देंखो बियो खोब मोजां खोनानायाव खोब मोजां खोनायो दै लोगोफोर बे जाबाय दायो लोगोसे दामबावनो खालामनोसै ओरैनो माखौ दामबावगोन नोंसोर दायो माखौ दामनो बारदैसिख्ला ना लोगोफोर दायो बिथांमोना बारदैसिख्ला दामनानै देखायगोन ना देलाय दामदो होमबा बे जाहैबाय बारदैसिख्ला लोगोफोर बिथांमोनाबो बेखौ हाबाय ओरैनोथ' जोबजासे दामोब्ला खोब गोलाव जागोन नालाय बेनिखायनो स्टाइ आन्थाखौ आङो दामनो खावलायदों बिथांमोनखौ खोब मोजां जादों दायो मा दामबावगोन नोंथांमोना माखौ हायोमोनलाय गराय दाब्रायनाय दामनो नागिरदों बिथांमोना माबायदि जायो नायदो लोगोफोर दे दामदो बे जाहैबाय गराय दाब्रायनाय लोगोफोर बेबो एसे गोलावानो बेखौबो दामजोबबा गोलावथार जागोन बेनिखायनो जोङो बेखिनियाव दोनथ'बाय आरो दायो माखौ हायो एसे स्टाइ आन्थाखौ थाब-थाबनो दामनानै देखायलांलाय दायो मा दामगोन नोंसोर मोसा गेलेनायनो लोगोफोर माबायदि खोनासंलाय देलाय दामदो
जाबाय बे जाहैबाय मोसा गेलेनाय लोगोफोर खोब मोजां बेबो मोसानाया दामनायावबो जोबोद मोजां खोनायो जागोन बे जाहैबाय सथ्रलि मोसानाय लोगोफोर एसे गोजाम आरोना बियो ओरैनोथ' आपग्रेड खालामनाय गोदान दंबाय जोंहा बेखौ बाहायो बिथांमोना बेखौ दामोथ'ला बिनि अनगायै जोंहा मोनसे नायबावदो मा दामगोन खामान होनाय ना खामान होनायखौ दामनो नागिरदों बिथांमोना माबायदि नायदो लोगोफोर दे लोगोफोर बियो जाहैबाय खामान होनोमोन एसे कनफिउस जादों बिथांमोना दायो दामबावदो माखौ दामगोन जोंहा मा दंबायमोनलाय गान्दला हमनाय बा बोननाय ना बेखौ बिथांमोना दामनो नागिरदों माबायदि जायो नायदो एसे प्रेक्टिसा इयो गोबाव जाबायनो माबायदि दामो बिथांमोना नायनोसै देलाय नैबे जाहैबाय मा होनदोंमोन जोंहा गान्दला हमनाय गान्दला बोननाय दै बे जाहैबाय गान्दला हमनाय गान्दला बोननाय बिथांमोना एसे बावदों बेखौ गोबाव जाबायमोन प्रेक्टिस खालामनाया दायो दंबायो जोंहा मा दंमोन बाथौ थारनायखौ फिथाइ आन्थानि एसे दामना होदो माबायदि जायो दे जाथ'बाय लोगोफोर बे जाहैबाय बाथौ थारनायमोन एसे बावदों बिथांमोना गोबाव जाबाय नालाय बियो मास मोनसे जाबायथ' सोलोंनाया ओंखायनो माखौबा प्रेक्टिसाव थायाखै आथिं गोदान सोलोंगासिनो बिनि थाखाय एसे बावबाय बिथांमोना दायो जोबथारनायाव मोनसे दामबावदो सिख्रि सिख्ला मोसानाय ना सिख्रि सिख्ला मोसानायखौ बिथांमोना लास्ट दामसिगोन बिनि उनावनो जों दोनथ'नोसै दे दामदो जोबोद मोजां जादों लोगोफोर खोब मोजां जादों बिथांमोना ओरैनो 6टा 7टाल' हायो होनना बुंदोंमोन बिथांमोना दायो खमैबो 10टा 12टासो दामबाय जानांगौ ना 10टा 12टासो लेसनफोरखौ बिथांमोना हायो दामबाय आरो बेनि अनगायैबो मोननैसो दंबायमोन बिथांमोना बेखौ दामथ'लानो ओरैनोथ' आंबो फोरोंनाया मोन 10बासो लेसनफोर जाबाय आरोना फोरोंनाया दा बिथांमोना बेखौ प्रेक्टिस खालामगासिनो दङ आरो हाबायबो दा ओंखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि जि सिफुं सुनाय बेखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव एसे बिथांमोनखौ एसे थुलुंगा हरदो जाहाथे बिनिफ्राय साबसिन हामसिन सुलांबाय थानो हायो आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला जायाखैब्ला नोंथांमोना एसे फोरोंहरदो जाहाथे आंबो गोरोन्थिखौ सुद्रायनानै फोरोंनो हायो लोगोसे बिथांमोनखौबो सारस्रोहरदो बिनिफ्राय साबसिन हामसिन सुलांबाय थानो हायो होननानै आरो लोगोसे बिथांमोनजों गोबां सावरायनो गोनां दंबायमोन गाबोन समफोर सावरायबावनोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबावगोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मा खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक खालामदो लोगोसे कमेन्ट होदो आरो लोगोफोरनो नोंथांमोना शेयार खालामदो अननानै हायोब्ला ना मा बुङो बेखिनियाव दोनथ'नोसै होनबा नङा होमबा ना दे खुलुमबाय